Hey guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि क्रिएटर बिदुर YouTube चेनेलाव बयखौबो गिबि-गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो गिबि-गिबियावनो बावहरग्रोनाय थाबाय। नोंथांमोना मोजाङैनो दं, लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय आरो नोंथांमोननि सापर्टजों आं दिनै मोजाङैनो दङ। स' लोगोफोर आं माने आंनि YouTube चेनेलाव ब्लग भिडिअ बनायिया जोबोद गोबाव जाबायमोन दे लोगोफोर। माने दिनै आं नोंथांमोननि सेरावहाय गोदान फ्रेश भिडिअ ब्लग भिडिअ नोंथांमोननि सेरावहाय लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना बे ब्लग भिडिअखौ नायगोन आरो लोगोसे अनसायगोन, नोंथांमोना कमेन्ट्स हरगोन, बेखौ आं आसा खालामबाय थाबाय। स' लोगोफोर माने आं दिनै नोंथांमोननो बुंनो सानदों दिनैनि बे ब्लग भिडिअआ जाहैगोन। स' नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै नोंथांमोना बयबो बुजिखाबाय मा जागोन दिनैनि भिडिअआ। स' लोगोफोर आङो दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टिक्लिसुबा गामियावहाय आलासि जानो फैदों। बे आलासि जानाय समावहाय आं मोनसे भिडिअ बनायनो आखायाव लानाय जादों। बे भिडिअआनो जाहैगोन माने स' नोंथांमोना नै बेखौ नुबाय जानो हागौ, बे जाबाय देमस्रि दंफां दे लोगोफोर। बे देमस्रि दंफांनिफ्राय मा ओंखारो बेखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फारियै फोरमायना होगोन आरो लोगोसे बे दंफांनि बिगोमा मालिक बेनिफ्राय फारियै नोंथांमोना मोनथिनानै लानो हागोन। आङो दसे समावहाय बिगोमानिफ्राय सोंनानै लागोन बे देमस्रि दंफांनिफ्राय मा ओंखारो आरो बियो माब्ला बेखौ गायदों बेखौ नोंथांमोना फारियै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो हागोन। स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजाबसिम नायबानो जाबाय, बेखौ मिजिंथिनाय थाबाय। स' लोगोफोर जाय नोंथांमोना बे दंफांनि बागै, बे देमस्रि दंफांनि बागै नोंथांमोना मोनथियोबा नोंथांमोना बे कमेन्ट्स बक्सआव थांनानै नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय। आरो लोगोसे जाय बिथांमोना मोनथिया बे दंफांनि बागै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नोंथांमोना फारियै मोनथिनानै लानो हागोन। स' लोगोफोर आङो दायो बे दंफांनि बिगोमानिफ्राय माखासे बाथ्राखौ मोनथिनानै लागोन। स' नोंथांमोना गासै बाथ्राखौ बै बिगोमानिफ्रायनो फारियै नोंथांमोना मोनथिनानै लानो हागोन। स' दायो आङो बिगोमानि सेरावहाय थांदिनि मोनथिना लागोन। दायो आङो नै सफैबाय बिगोमानि खाथियावहाय। नै दायो बिगोमानि सेरावहाय सफैबाय। दायो नोंथाङा नोंथांनि सिनायथिखौ गिबियावनो जेन होग्रोयो। आंनि मुङा नितुल बर', गामिया जाबाय टिक्लिसुबा। टिक्लिसुबा। ओमफ्राय नोङो आं सोङो माने बिथाङा नोङो बिदांखौ माबायदि मोनामोन आरो माबायदि नोंथाङा गायखो सोरनिफ्राय नोंसा जेनेबा जा गुमै दं उदालगुरियाव, गुमैनिफ्राय जों मिन्थिनानै लाबोनाय जादों आरो बिदानखौ। देमस्रि होननायखाय लाबोनाय जादोंमोन। जा बे गायनाय नायदोंमोन आरो माने मा बुस्थु होननानै, जेनेबा खोनानो मोन्दों आटा मैदा बेसन बायदिसिना जायो होननानै। जास्ट माने गायनायाव जुदि मिथिनो मोनबाय, जेनेबा गायनानै बे दंफाङा बासिया होननायखाय जेनेबा गायनाय नायदोंमोन। जेनेबा गायनायाव नंगौ, माने आंबो दिनै फार्स्ट टाइम बे देमस्रि दंफांखौ माने नुबाय आरो ना आदा। माने फार्स्ट टाइम बे देमस्रि दंफांखौ माने आङो माने आमाइनिफ्राय दिनै जोङो आलासि जानो फैदोंमोन नालाय, जोङो डिमाकुसिनिफ्राय टिक्लिसुबायाव आलासि जानो फैदों। माने आमाया दिनै बुंबाय बे देमस्रि दंफां दङ, बे देमस्रि दंफांनिफ्राय आटा मैदा जायो होननानै खोनानो मोनदों। ओमफ्राय नुफेराखै आरो फार्स्ट टाइम दिनै सोंबाय। ओमफ्राय जानिखि ओमफ्राय माने बे देमस्रि दंफांनि बिगोमाया आदायानो ना? आदायानो मा सिस्टेम गायदों बेखौसो जोङो मिथिनो लुगैदों थारमाने दायो। गायनायाथ' बे बेसर बायदियानो। बेसर जेरै एडभान्स मावो जेसेनो एडभान्स मावनो हायो जेसेनो माने बांसिन मोजां जायो आरो। जेसेनो गदाय जेसेनो एसेबां माबा जाया बेगरा। बे बेगराथ' मैथा बायदिनो, मैथा बांगाल बेगर बायदिनो एखे गिदिर आरो माने खेथिखौ नायबाय दा जायो। ओमफ्राय आदाया बेखौहाय सोरजोंबाफोर कन्टेक्ट दङ नामा? कन्टेक्टआथ' जेबो कन्टेक्ट गैया। जा गुमैया खिथाहरनाय उदालगुरियाव दं, बे खिथाहरदोंमोन आरो उमुक बायदि देमस्रि दं, बेगर हा बासिया होननानै बुंहरनायखाय जेनेबा गायनाय नायदोंमोन आरो। जोंनि बे एरियायाव रावबो गायफेरा नालाय, नुफेराखैबो बे बुस्थुआ मा बुस्थु। जेनेबा गायनाय नायदोंमोन आरो माबायदि देग्लाय बोसोरसेखौ प्रमान नायदोंमोन आरो माबायदि जायो होननानै। आदाया माने बिनो फार्स्ट टाइम आरो ना? बेनो फार्स्ट टाइम। बेसे गोबाव जाखो बियो गायनाया? 2 मास जाबाय। स' लोगोफोर बेयो जाबाय 2 मास गायनाय देमस्रि दंफां। बिदिहाय जोङो मैदा आरो आटा बेनिफ्राय जोङो दिहुननो हायो। बिथां बिगोमा आदानि मुंखौ आङो माने बावबाय, आदा खेबसे
माने फोरमायफिनना होबावदो आंनि मुङा नितुल बर' आदाया फोरमायनानै होबाय बे जायनाखि देमसि बे माने रायजोफोर लोगोफोर माने गेमस्रि दैमारिसो जोंहा सोदोबा फैफ्लांबाय थादों माने सरि बाट जियानो जा देमसि बे दंफांनिफ्राय मैदा आटा ओंखारो लोगोफोरनि दंफांखौ नायनानै ला नै दंफाङा बेनिफ्रायनो जोङो आटा आरो मैदाखौ जोङो मोननो हायो आरोना लोगोफोरनि नायना ला नै माने फार्स्ट टाइम दे लोगोफोर माने माइनाव हाबखादों आरोना जेनेबा बे दंफांनिफ्राय जे मैदा आटा ओंखारो होननानै माब्लाबा सानफेराखैमोन नै दंफांखौ नायना ला लोगोफोरनि नै नायना ला नै नाय आदानिफ्राय माने आरो एसे बाथ्राखौ सोंबावगोन आङो बे दंफाङा बेसेबां बिगा गायदों आदानिफ्राय आं मिथिनानै लाबावगोन सोंनानै लादोनि बेसेबां बिगा गायबावदों आराम्भ खालामदों बिगिनिं खालामदों बिसोरखौ साबायखर थाबाय आदा माने बे जायनाखि देमसि दंफांखौ बेसेबां बिगा गायदों आदाया 2 बिगाल'सो 2 बिगा नायग्रोदो आरो देग्लाय बोसोराव बर्तमान 2 बिगाल'सो गायनाय जादों नायग्रोदों जास्ट माबायदि जायो होननानै नेक्स्टआव बारायनो हागौ मोजां जायोबा जे मोजां प्रटेक्ट जेनेबा बेगरफोरा मोजां होयोबा नेक्स्टआव बारायनो हागौ गायनायखौ आदाया बिथाङा गासिखौबो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होबाय बे देमसि दंफांनिफ्राय बिथाङा 2 बिगाहाय गायनानै दोनो नै गासिबो माबायदि जायो नोंथांमोना नुगोन नोंथांमोननोबो आं दिन्थिगोन आरो नेक्स्ट टाइम आरो आं फैबावगोन बे दंफाङा बेसेबां गिदिर जागोन बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन आं ने लोगोफोर जोंहा नै मोनानिसिबो माने सानाबो हाबसिगोन आरोना लोगोफोरनि सानाबो हाबसिगोन स' गाइस दायो आङो नोंथांमोननो जायनाखि देमसि दंफांनिफ्राय मा ओंखारो नोंथांमोननो गासिखौबो फोरमायनानै होखाबाय बिथां आदा जायनाखि बिगोमा आदायाबो गासै बाथ्राखौबो नोंथांमोननो फोरमायनानै होखाबाय बे देमसि दंफांनिफ्राय मा ओंखारो बेखौबो गासिखौबो फोरमायना होखाबाय स' नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां नाङोबा लाइक एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय स' लोगोफोर नोंथांमोना बयबो साननो हागौ स' गेमस्रि दैमारि नङा होमबा गेमस्रि आरो देमस्रि स' डिफारेन्स बेलेग गेमस्रि होनना बुङोब्ला जायनाखि बिथां गेमस्रिखौ बयबो सिनायखायो नङा होमबा जायनाखि बे देमस्रिया जाबाय बे दंफाङा गेमस्रि होनना बुङोबा बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय स' लोगोफोर दिनैनि बे दंफांखौ आं नोंथांमोननो फारियै दिन्थिखाबाय आं दिनै टंला बे टिक्लिसुबा गामियावहाय दिनै न'खरनि मागो दमासिनि एसे आलासि जानो फैदोंमोन बेरायनो फैदोंमोन बेवहायनो जानि आमाइ न'खरनि फेमिलि बे देमसि दंफां बे गामियावहाय गायदों होनना बुंदों बेखौनो जोङो दिनै बेरायनानै नायफैदोंमोन माने फार्स्ट टाइम आरो फिलिंआ फैबाय माबायदि जायो बेखौ माने नायनो लुगैबाय आरो लोगोसे नोंथांमोननोबो दिन्थिनो गोसो जाबाय माबायदि जायो बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय आङो स' नोंथांमोना माबायदि नाङो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय स' लोगोफोर आङो भिडिअखौ फोजोबनोसै बेखिनियावनो दोननाय जाबाय बाय बाय